आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि। दा नैबे मानसिया मैयाहाय नैबे आम आदमि पार्टी जानानै जिथा गावखौनो एमपि लकसभा इलेक्सनाव दारायगोन हिसाबै बुंनानै लानाया बे जोबोद गोरोन्थि। मानो होनना बुङोबा बे मानसिया गसाइगावनि आरो बिनि मुङा कन्टेस्वर होनना बुङो। बिथाङा बेखौ जोङो रावबो सिनाया आरो बेहा जेबो पर्टफलिय' गैया। जों स्टेट लेभेलसिम जों खबर लाबाय। नमस्कार गासै मिडियानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननायखौ थाग्रोबाय आरो साबायखर बावनाय थाग्रोबाय। आंनि मेल खुंनायनि मेन उद्देश्यआ बेनो जाहैबाय, हरखाबै मेल लानायनि उद्देश्यआ मैया जे जोंनि आम आदमि पार्टीनि माखासे वार्कार होननानै बिथांमोनहा आंनि बेरेखायै माखासे खौरां मेल लादों। नाथाय आङो दिनै बिथांमोनखौबो सिनाया आरो बिथांमोनहाबो बुंदों आंखौ सिनाया। दिनै आङो स्टेटनि सासे एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै गासैबो आंहा प्रुफ दङ आरो बिथांमोनहा आंखौ बुंदोंमोन सासे आम आदमि पार्टीनिबो आखाइ खबग्राबो जानो समाया होननानै। नाथाय नै टिकेट बिनाय जे आसाम स्टेटनिफ्रायनो बिथांमोनहा एप्लिकेसन रिसिप्टेड एकेबारे बेबादि हिसाबै बिथांमोनहा लिरनानै हरखाबाय। बियो नै गासैबो आरो जोङो गासै स्टेटआवहाय सावरायलायनायनि गेजेरजों माखासे एसअपि खालामदोंमोन, बेबो बिथांमोनहा नै प्रुफ। बिथांमोनहा गासै आंनि नाम कनेकेश्वर हाज'वारिखौ बिथांमोनहा जोंनि आसामनि आफादगिरि डक्टर भबेन चौधुरी बिथांनावहाय सोंनानै गासै फाइल पुत्रखौ नायनो हागोन, अब्लासो बिथांमोनहा बुजिनो हागोन। बेखौनो आं बिथांमोनखौ रोखा फोरमायनो सानदोंदि आङो सासे आसामनि एग्जिकिउटिभ मेम्बार। दाबो जोंनि मोननै जायगायावहाय डिब्रुगड़ आरो तेजपुरावहाय दारायनायावहाय बिथांमोनहा आंखौ केम्पिं खालामनो लिंहरगासिनो दङ। नाथाय आङो माखासे प्रतिश्रुति लाखाबाय मानगोनां हाग्रामा महिलारिजोंहाय बिथांजों केम्पिं खालामफानो थाखाय। आं बेखौ दिनै नागारनो हाया। दिनै माखासे बिथांमोनहा आंखौ बुंदों बिथाङा जौ लोंनानै बा माबा मोनसे निसा जानानै बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों नामा। नाथाय आङो दिनै जन्मनिफ्रायनो ख्रिस्टियान हिसाबैहाय आं 2 बोसोर सोब्लानो आङो ख्रिस्टियान आरो आंहा सासे मिसनारिबो। नाथाय आंनि थैयावहाय आंहा मोनसेबो दिनैहाय निसा गैया होननानै आङो बेखौहाय फोरमान होनो हायो। मानोना आङो 2 बोसोर आं मिसनारि पास्टर मावबोखानायबो। नाथाय बिथांमोनहा बेखौ एसे बांद्राय बुंद्राय मोनदों। दिनैहाय बिथाङा बबे गुदुं सिङाव हाबनानै दङमोन, दिनै आङो बिथांमोनखौहाय मस्ट वेलकामसो दिनै नुजानायनि थाखाय। आङो बिथांमोनखौ बेबायदि चिरां डिस्ट्रिक्टआवबो बा बबेबायदि खना खनला जोंनि आम आदमि पार्टिया दङ होननानै मिथियोब्ला आङो निस्सय दारायगौमोन। नाथाय बे दिनै जोंनि थाखाय प्लास पइन्ट। आं बिथांमोनखौ मस्ट वेलकामसो खालामनानै लायो। जोङो फै, मानो गावजों गाव हिंसा हिंसियाव थालायनो, जोङो खौसेनो मावलांनि, जोंनि आम आदमिखौहाय जोङो मजबुत खालामलांनि। आङो बेखौनो बिथांमोनखौहाय कामना खालामहरो। आं बिथांमोनखौ ब्लेंक होफिननो हास्थाया। बिथांमोनहा थांनानै स्टेटआवहाय गासैबो आंनि बाय'डाटाखौ लायनो हागोन आरो आंनि जे एप्लिकेसन बियो एक्सेप्टेड जादों 1 तारिख मार्चआवहाय। बिथांमोनहा आफादगिरिनि डक्टर भबेन चौधुरीनावहाय बिथांमोनहा गासै बाय'डाटाखौ लायनो हागोन। बेयावनो जोंनि गेजेरावहाय माखासे गोनो गोथो जानो हागौ। आं गासैबो जोंनि बिटिआरनि गासै वार्कारफोरनि लिस्टखौ बिदोंमोन, नाथाय बिथांमोननि गेजेराव बाय'डाटा गैया। आंनाबो बिथांमोननि गेजेराव बाय'डाटा गैया जानो हागौ, बबेबा फाइल पुत्रआवहाय सोनानै दोनदों जानो हागौ, बेबायदि गोरोन्थि जानो हागौ। बेनिखायनो जोंनि गेजेरावहाय बेबायदि भुल बुजाबुजि जानो नाङा। जोङो फै, बे खेबसेखौहाय जोङो गोसो होनानै, जायनाखि बिजेपि हान्जानि बेरेखायै गुबुन गोरा पार्टी गैयैखाय बेखौनो जोङो डिसिसन लादों। जोङो 2 केन्डिडेट हिसाबै जोङो स्टेटआवहाय टिकेट बिदोंमोन, अजय ब्रह्म बिथां आरो आं कनकेश्वर हाज'वारि। नाथाय लास्टआवहाय आंखौ बुंदों नोंथाङानो मोनलांसिगोन, अजयआ बांद्राय स्टेटआवहाय टार्म्स लायाखिसै, बिथाङा जानो हागौ गावनि खामानियावहाय बिजि जानानै दङ, उनाव फैनो हागौ। नोंथाङा दिनैहाय स्टेटआवनो माखासे गासैबो खामानिफोरखौ मावनायनि थाखाय नोंथांखौ दिनै जों साबसिन एक्टिभ मोननायखाय नोंथांनोनो हरसिगोन होननानै बिथांमोना प्रतिश्रुति लादों। जायनि फलाव आङो दिनै मिडियायाव फैनानै आङो सासे आम आदमि केन्डिडेटमोन होननानै आङो मिडियानि गेजेरजों बेखौ आं फोरमायदों। बेनिखायनो नोंथांमोनहा भुल बुजिनो नाङा। नोंथांमोनहा फै, जोङो ज'यैनो मावलायनो, आं बेखौसो बुंदों। आरो नोंथांमोनहा बेबायदि बुंनाया माबा जादों, गोरोन्थि जादों। बिथाङा सासे आम आदमि पार्टीनि आखाइ खबग्रा होननानै बुंदों। आखाइया हिजराफ्रासो आखाइ खबो, नाथाय बेबायदि बाथ्राखौहाय सोंखारिलायनाया मोजां नङा। मोजां जोङो गावजों गाव गोरों गियानि मानसिफ्रा माब्लाबाबो गुबुनखौहाय सोंखारिया।
बिथांमोनहा रोखायै जुदि आंनो फिननायखौ जुदि हास्थायदोंमोनब्ला आङो बेखौ होखागौमोन। दा आङो बिराद गोजोननाय मोनदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो वार्कार दङ होननायखाय। दा बिथांमोनहा आंजोंहाय जगाजग लानो हागोन, आंबो बिथांमोनजों जगाजग लागोन। एसेनोसै। बिथांमोना जे दा नोंथांनि सायावहाय जे आम आदमी पार्टीनि सोद्रोमा नङानो एलिगेसन लाबोदों। दा नोंथांमोनाल' बिपिएफ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नोंथांमोनाल' आम आदमी पार्टीयाल' बिपिएफखौ सापर्ट खालामदोंना गासै बिटिआरआवनो खालामदों? गासै बिटिआरआवनो जोंनि बेसेबांनाखि सापर्ट दं गासिबो खालामबाय। नाथाय जाखि बिथांमोना दा गुदुं सिंनिफ्राय ओंखारनाय बायदि ओंखारदों, साइलेन्टलि जानानै थादों, दा बे बिथांमोनखौसो आं बुजिनो मोनाखै। दा आङो बिथांमोनखौबो सापर्ट खालामनो थाखाय मस्ट वेलकाम, बेखौ आं कामना खालामदेरबावो, आसा खालामबावो। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियावहाय बिपिएफ हान्जाखौहाय सापर्ट खालामगोन आरो रोखा नामा? रोखा, बियो जों माब्लाबाबो बेखौ सोलायनो हाया, बे जोंनि थाखाय रोखाखासै। बिथांमोनहा खालाम दा खालाम, आंहा बेखौहाय खुनु बुंनांगौ बाथ्रा गैया। गावबागाव व्यक्तिगत थायो, गावबागाव डिसिसन, गावबागाव साननाय। आं बिथांमोनखौ जबरदस्तिबो खालामा। बिथांमोनहाथ' बे भुल बुजाबुजि जाहैबाय। बिथांमोनहाबो, आंबो बिथांमोननि बाय'डाटाखौ स्टेटआव मोनाखै, आंखौबो आंनि बाय'डाटाखौबो बिथांमोनहा मोनाखै, बिथांमोननिखौबो आंबो मोनाखै। बे जानो हागौ जोंनि स्टेटनि माखासे फाइलिं दोनस'लायनायावहाय गोरोन्थि जादों। दा नै आंना प्रुफ हिसाबै गासैबो दंजोबो। आं जुदि आम आदमी पार्टीनि सासे माबा नङामोनब्ला बे टपिकखौबो आरो बे प्रुफखौबो आङो होनो हानाय नङामोन। बिथांमोनहा, बिनिखायनो आङो दहाय एसे सिगाङावनो बुंदों, गाहामथारैनो बिथांमोनहाबो खबर लानानै स्टेटआवहाय आंनि गुबैहाय बिथांमोनहा रोखायै प्रुफखौ लानो हागोन। बे गासैबो प्रुफ हिसाबै आं बिथांमोननो खोन्थादों। आम आदमी पार्टीनि जानानैनो बिपिएफ हान्जाखौहाय सापर्ट खालामदों। बेथ' रोखाखासै। जोङो जा दाख्लै मिडियायाव बुंबाय, बे मिडियानिफ्राय जोङो माब्लाबाबो सोलायनो हानाय नंला। पार्टिया पार्टियैनो थागोन नोंथांमोना? पार्टिया पार्टियैनो थागोन। जोङो बिथांमोनखौ एलएनसि हिसाबैसो मदद होदों, जोङो बिथांमोनजों सारेन्डार जायाखै। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।